बायनांगौ जायो। मेट्रिक फाइनाल लिरनो गोनाङाव नङाबा लेखाखौनो फरायलानो मा खालामगोन दा? नों नाङा बेबायदि जोंनि फिसाफ्रा। बहाय मेदामा मेथाइ खनबाय, मामोन मेथाइया? दे फराय दे बाबु लेखा फराय दे, बिराद अननानै बुंनाय खर' बिलिरनानै दे फराय दे बाबु लेखा फराय दे, लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला। बे गोदो जोंनि दिनावसो सोलियोमोन, जोंसो मानियोमोन बेबायदिखौ। आइ बाबु बेयाव थांनो हामा दे, दे आइ बाबु बेखौ जानो हामा दे, दे थांनो हामानो जों थाङा, जानो हामानो जों जाया। दानि गथ'फोरखौ जों बेबायदि बुंबा दे बाबु दे, खर' बिलिरनानै दे बाबु दे फराय दे बाबु, बेबायदि बुंनायखौ लाया दानि गथ'फ्रा। ओंखायनो बे मेथाइआ दानि दिनाव सोलिया ना। गोदो बेबायदि खनदोंमोन बे मेथाइखौ, दे फराय दे बाबु लेखा फराय दे। दा ओंखायनो बे मेथाइखौ माबायदि खननांगौ मिथिबाय? दे फराय दे बाबु लेखा फराय दे, लेखा फरा रोङाब्ला गुनि गियानि जायाब्ला थगायजागोन। थारमाने दम होनांगौ, बे एसे गोदैखौ मानिया। बे गोदोसो जायोमोन, दा जाया। दा बेनो दे फराय दे लेखा फराय दे, ओरै जानांगौ। दा जोंनिया गथ'फोरखौ अननाया बारा जाबाय, गथ'फोरखौ अननाया बारा नालाय जोंनि गथ'फ्रा थाब थाब गाज्रि जादों। बेनो नंगौ नाङा। आरो फारसेथिं जोंनिया फिसाफ्रा सासे सासेल', खोब बाराबा सानै, नंगौ नाङा दे। सोरबा साब्रै दं इयाव दे खोन्थाबोसं, रावनिबो फिसा साब्रै गैया इयाव। सोरनाबा सासे दं, सोरनाबा सानै दं। बेबो गेदेरानो हौवासाखाबा गैला, गेदेरा हिनजावसाबासो सानै। दा जोंनिया फिसायानो सासे सासेल'बा सानै सानैल'बा दा जोंनिया अननाया बारा जायो, मिथिबाय? दसे नुवाब्लानो बाव थांगो बाबुआ, जों दहाय मा होनदोंमोन? स्कुलनिफ्राय थांबाय, ब्लक खालामबाय, गुबुन नागिराबो सिङाबो जोंखौ बाव हाग्रा हाग्रा गिदिंनानै फैयो, मिथिगौना? दा जोंनिया अननाया बारा, आं अननो नाङा होननानै बुङाखै, नाथाय बे अननाया जाहाथे जोंनि फिसाफोरनि बिस जाया, जों बेयाव सांग्रां जानांगौ। दा जोंनिया गथ'आनो सासेल'खा, that means बे गथ' सासेयानो मोजां जाथारनांगोन, बे गथ' सासेयानो डक्टर जाथारनांगोन, इन्जिनियार जाथारनांगोन, मास्टार प्रफेसार जाथारनांगोन। गाज्रि जायोबाथाय सेस, नंगौ ना? देनाय नोंथांमोननि फिसा हौवायानो सासे सासेल'खा, बे जुदि गाबोन ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला, सिखाव जायोब्ला, दखाय जायोब्ला सेस फिनिश। अब्ला जोङो नङा होमबा सांग्रां जानांगोन। आरो आं होनदोङो जों खालामनो हायिनि खुनु माने गैया। दा बेवहाय हाग्रा जिंनिफोर फैदों ना, बेवहाय ओजों साहानि दंना, हादाननि दङ। आंबो हादाननिसो, आंनि जायगायाबो। आरो जोंनि जायगायाव मामोन मोनसे समाव, आं दिनैनिफ्राय 35-40 बोसोर सिगांनि खोथा बुंनो नागिरदों, आं गोसोआव थानायखौ। दानिया आंबो गोजाम मुगानिसो मेदाम। 40 बोसोर सिगांनि खोथा बुंनो नागिरदों, माने गोजाम मुगानिसो। फिसालायाथ' माबासो थायो, क'क्राझाराव BA pass जानानै 3 बोसोरानो जाबाय। दा बिहामजो नांगौ जादों आरो ओंखायनो मिथिनायफ्रा खोनाफा नाफा लामाजों थांबाथाय आंखौ बुङो सिख्लाफ्रा मा जाबाय मा नाब्ल' खालामनो। जोंनि जायगायाव मामोन मोनसे समावहाय जोंनि जायगाया एखेबारे हाग्रा जिं मोनसे बिराद गिदिर एरिया, ओरैबायदि बेकवार्ड जायगा। बे जायगानि मानसिफ्रा हाग्रायाव थुरि एंखोर नाहा मैहा थाङाबानो ओंखाम मोनजायामोन। सानसे जुदि थुरि हाहैया हाग्रायाव ओंखाम रानबाय, सानसे जुदि एंखोर फाननो हाया बाजाराव ओंखाम रानबाय। बेबायदिनो आं गोबां जायगायाव बुङो बे खोथाखौ, बुंनो गोनां जायो। जों जेला उन्दै उन्दैमोन जों मा नुयोमोन, बे जोंनि ओनसोलनि 85% फेमिलिया न'खरनि मानसिफ्रा बिमा बिफाफ्रा बे सिमला बाजार होननाय दङ, बे सिमला बाजाराव बेलासि बेलासि जाबाथाय थुरि एंखोर लाइन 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 लारि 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 फाननो थाङोमोन। बेलासिबा थुरिखौ फानोब्ला एंखोरखौ फाननो हायोब्ला माइरं लाना फैयोमोन, माइरं।